बिपिएफखौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों, मोनसे कम्पानिनो फानदों। बे कम्पानिया पिकेबि हा, माने प्रहलाद आरो कास्टम आरो बिक्रम। रन्जन दैमारिया गगोन होननानै बुङो, बिथांमोननि केस बिथांमोननि समयसाफ्रा समाधान जासिगोन होननानै बुङो, समाधान खालाम। दा बेखायनो बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायज्लायबाय थानो मालाबा बायो। बेदर गेसावजों रुजुदों, माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा, गावखौसो रुजुनानै लानाय बायदि जादों। गावसो बेदर गेसाव जेबो गैया। बेयाव आं नोंथां साफ्रोममोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। आरो बे बिजोंनि गेजेराव गिबियावनो नोंथांमोननोबो बोसोर गोदान फैगासिनो दं जोंहा बैसागु बोथोर, बेनि हामग्लायनाय बावहरग्रोबाय। जोंनि नैबे भारत हादराव थानाय बा जोंनि जायगायाव थानाय बेबादि मानसिया बेबादि बेदर गेसाव जाया। बेदर गेसावजों रुजुदों, माने मा गाव बेसेबां गेसाव नंगौना नङा, गावखौसो रुजुनानै लानाय बायदि जादों। गावसो बेदर गेसाव जेबो गैया। इउपिपिएल आव मैयासो फैदों बियो, गोदोआवथ' बिपिएफनिफ्रायनो मा होनना बुंगोन जानाय सोलिनाय, बिपिएफनिफ्रायनो बिथाङा कन्ट्रेक्टार जानाय, बिपिएफनिफ्रायनो बिथाङा थाखा फैसा मोननानै न' बां लुनोबो हागौ, गाव इलेकसन गेलेनो हालायलायनायसिम जाहैबाय। गासैबो बिथांनि जेसेबांखिनि दं दा बेहा बुंनो हानाय केपासिटि, बे बुंनो हानाय केपासिटिया बिपिएफनिफ्रायनो मोनजोबखानाय। दा बेखायनो बे जाम्बा सियान बे माने राकेश ब्रह्मनि खोथाखौ जों रायज्लायबाय थानो मालाबा बायो। आंथ' मालाबाबो फंसेबो बुंफेरामोन आं बिनि बाथ्राखौ। दा बुंदों सोरबा माने पलिटिकेल पार्टि कम्पिनि जायो नामा? आरो बे माने पार्टि खालामोब्ला कम्पिनिजों मायाबा सोमोन्दो थायो नामा? हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट बिथांमोननि बे इउपिपिएल आबो गाव हारसिङैनो इन्डिपेन्डेन्ट, सोरबा कम्पिनिजों रिलेसन थाया। मा पिकेबि बिलाय प्रहलाद माने कास्टम बिक्रम दैमारि, बिपिएफआव बिथांमोनाल'सो माने लिडार नामा? बिथांमोनखौ बारासो पाब्लिसिटि खालामनाय जादों माथो। बिथांमोना साफा साफा उइंस दैदेनगिरि, बिथांमोनाबो एफा एफा दायथ' होनाय जादों। दायथ' होनायखाय बिथांमोना खामानि मावदों। खामानियालाय मा खामानि मावदों बिलाय? रायजो राजानि मोजांनि खामानिनि थाखायसो मावदों। बिथांमोना बुंनानै होयो माखासे इउपिपिएल दोलोआ बा आथिखालाव जायफ्रा सरखार सालायबाय थादों बिथांमोनावहाय गेना गोरोन्थि जालांनाय माखासे बाथ्राफोरखौहाय बिथांमोना फोरमायनानै गेना गोरोन्थिखौ फोरमायनानै होनायाव इउपिपिएल दोलोआ सरखार सालायदोंब्ला सरखार सालायग्रा दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा मोजां जुदि सामलायनानै मोजां सरखार सालायोब्ला मोजां खामानिसो जागोन। मोजां खामानि जाहोनो थाखाय मोजां बाथ्रा बुंनायखौ मानो गाज्रि मोननांगौ? थारैनो गिनाय दङ, बेखायनो बिसोरो बे माने थाखि होनानै दोननो थाखाय जुजिबाय थायो। सोरबा मोजां बाथ्रा बुङोबा बेखौ नेगेटिभ माबायाव एटिटिउडआव लायो। जे मोजां बाथ्राखौ जों मोजां होननानैसो बुंनांगौ, जोंफोरथ' बुंखाबायनो थायो। मोजां खामानिखौ जों इउपिपिएलनि खामानिखौबो जों मोजां होननानै बुंदों। जाय खामानिया मोजां बिजेपिनि खामानिया बेखौबो जों मोजां होननानै बुंदों। नाथाय गाज्रिखौथ' गाज्रि होननानै बुंखानो नांगोन ना। जेराव बिटिआर एकर्ड जानानै बे एकर्डनि सिङावहाय मा खामानि मावनांगौ बिबान दंमोन, दिनै बिथांमोना आयेन बानायनांगोन गिबियाव फार्स्ट अफ अल। एनडिबिनि समयसाया जोबनांगौमोन, जायखिजाया हारिनि जेसेबांखिनि मोजां खामानिफोर बेफोर जानांगौमोन, स्कुल प्रभिन्सियेलाइजफोर जानांगौमोन, गामि दानख'नाय सोस'नायफ्रा जानांगौमोन। आरो बिनिफ्राय जिहेतु बिटिआर आ मोनसे एकर्ड, एकर्डआव माखासे दफा थानायजों लोगोसे बेयाव बे बिटिसिखौ जेरैबायदि खालामदोंमोन आयेन खालामनाय समावहाय 40था समस्ति, 40था समस्ति खालामनानै इलेकसन गेलेनायनि मोनसे पजिसनखौ खालामना होनाय। नैबे बिटिआर आबो एकर्ड जादोंमोनब्ला बिटिआर खौबो जुदि बेसेबां समस्ति खालामनो हायो, बेसेबां गामि थिसननो हायो, बेसेबां एरिया लानो हायो, डेमार्केसन खालामखांनायनि उनाव समस्ति थिग बिभाजन खालामखांनायनि उनाव बिटिआरनि इलेकसनखौ खालामनो हानांगौमोन। दाथ' बिटिसिनिसो इलेकसन, थांनायावबो बिटिसिनि इलेकसन आरो फैगोनावबो बिटिसिनि इलेकसन, होमब्लालाय जोंलाय बे बिटिआरनि इलेकसन होनना बोरै बुङो? दा बेनि थाखायनो जों बुंबाय थायो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालाम, जा बुंनांगौ बाथ्रा गैया। कमिसन दानानै होबाय दिनै गामि दानख'नाय थिसननाय खामानिखौ माव, आबुङै माव। बेनिफ्राय समस्ति जिथु खालामगोन 60था समस्ति जागोन होननानै बुंदों, खालाम। बेजोंनो जोङो इलेकसन गेलेनो मोननोसो नांगौमोन। दायो रन्जन दैमारिया गगोन होननानै बुङो, बिथांमोननि केस बिथांमोननि समयसाफ्रा समाधान जासिगोन होननानै बुङो, समाधान खालाम, जानोसो नांगौ। दा मोजां खामानि जायोब्ला जोङो बिपिएफआबो इउपिपिएलखौनो जों सापर्ट खालामगोन दरखार जायोबा। इउपिपिएलानो थाथों, मोजां रोखोमै माने सालायनो हाथों, खिन्थु मोजां खामानि मावाब्ला जों बुंनांगोन इउपिपिएलनि खामानि मावनाया मोजां जायाखै। दिनै जा खोथा बुंदोंमोन बिथांमोना, जा प्रतिसुति होदोंमोन बिथांमोना, न'खरसे न'खरसे साख्रि होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन, नांगौबादि जायफ्रा खस्थ' जानायमोन बै समावहाय सोमावसारनाय समाव सोरबा माने शहीद जाबाय, सोरबा बुजाबाय, बुख्रुबजाबाय, जिनाहारि खालामजाबाय, बिथांमोननो अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन। मोनसेबो खामानि जायाखिसै, मोनसेबो माने जेबो माने नैबे माबायावहाय बिटिआरनि मुङाव जेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै। खामग्रि इमप्लिमेन्टेसन, बयबो लैहोर लैहोर इउपिपिएलावनो जुगदान जागोन, इउपिपिएल सरकारानो थाबाय थागोन। दिनै मानो हाग्रामाखौ नागिरदों, मानो बिपिएफखौ नागिरदों? थांनाय गोलाव समाव बिपिएफआ मा मावदोंमोन, बिनि फिथाइ आरो बिनि रिजाल्टआ दिनैसिमबो जों माने बयबो बुंनायखौ खोनायो, बयबो मेगनजों नुनाय खोनायो। दिनै प्रेक्टिकेलि मोनब्रै जिल्लाखौ जों खालामबाय, मोनजि माने माबाखौ बानायबाय, महकुमाखौ बानायबाय। इनफ्रास्ट्राक्चार जेसेबांखिनि हिक्षाया अनुस्थान बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै सिआइटि जाबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो फुल फ्लेजेड 12B जाबाय, सिआइटियाबो डिम इउनिभारसिटि जाबाय, बेनिफ्राय मेडिकेल कलेज फैबाय, नार्सिं कलेज फैबाय, केन्सार इनस्टिटिउट जाबाय, ओमफ्राय साब डिभिजन लेभेलाव, डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्जिनियारिं कलेज बा पलिटेकनिक इस्टाब्लिश खालामनाया मोनफा मोनफा जाबाय। आरो जाबावनो गोनां दंबावो, जायफ्रा जाबावनो गोनां बेफोर जागोन, लासै लासैहै जागोन। आरो दा गोदानै डिस्ट्रिक्ट लाबोनो हाबाय, बेथ' मोजां बाथ्रा। तामुलपुर डिस्ट्रिक्ट जाबाय, बेयावबो मेडिकेल जाबाय, मोजां बाथ्रा। खालाम बेबादिनो बिथांनि बे माने एनआइटि खौ मानो हायाखिसै, एनआइटिया मानो जायाखिसै, स्पर्टस इउनिभारसिटिया मानो जायाखिसै, ट्राइबेल इउनिभारसिटिया मानो जायाखिसै, आरो बायदिसिना जेसेबांखिनि जानो गोनां इनस्टिटिउसनफोर बेफोर मानो जायाखै? दफायावथ' दङ, गासैबो भेन्सार स्कुलफ्रा जाजोबगोन, गासैबो हाइ स्कुल एम इ school माने भेन्सारफ्रा जाजोबगोन, कलेज जागोन। कलेजाथ' थांनाय बोसोराव बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय, 10था कलेजा जाबाय होननानै। 10था कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय, खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया। दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय, जायफोर कर्मसारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय, सोरबा नान टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय, दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै। अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों, बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों? जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे, मोनफा मोनफा जालांबाय थादों, नै बेलाय जायाखै होनबा, बेलाय जायाखै होनबा। बेबादिनो खाना खुना जाजोब्बाय, 10था कलेजा जाबाय होननानै। 10था कलेजनि खुनु रेकमेन्डेसन गैया स्टेट लेभेलनिफ्राय, खुनु बेबादि कलेज जाबाय होननानै फोरमानानो गैया। दिनैसिम जायफ्रा माने कलेज जाबाय होननानै एपइन्टमेन्ट लाबाय, जायफोर कर्मसारि माने प्रफेसार हिसाबै सोलिनाय, सोरबा नान टिचिं स्टाफ जानानै सोलिनाय, दिनैसिम थाइसे फैसा मोनाखै। अब्ला बिटिआरनि बबेयाव माने दफाया साक्सेस जादों, बबेयावहाय बबे खामानिया मोनफुंदों जाफुंदों? जुदि बिटिआरनि खामानिया जानाय मोनबा जों बुंनो हागौमोन दे जादों दे, मोनफा मोनफा जालांबाय थादों, नै बेलाय जायाखै होनबा, बेलाय जायाखै होनबा, बेखौ मोनाखै होनबा, जों बेबादि जों फोरमान होनो हागौमोन। फोरमान होनो हानाय, दिन्थिनो हानाय बबेबा मोनसेलाबो। दिनै हाग्रामाया बानायनाय, बिपिएफआ बानायनाय, सारा भारतआव बुंनो थाङोबा सारा भारतआव जों जेराव माने जिरायथ'नानै थाहैनानै बायदिसिना खामानिफोरखौ मावनो हायो। दिल्ली बायदि जायगायाव जों मोननै जायगायाव माने गेस्ट हाउस बानायबाय, सिलिगुरि माने गेस्ट हाउस, लोगोसे बे माने केलकातानि गेस्ट हाउस, मथा मथि वेस्ट बेंगलाव जोङो मोननै गेस्ट हाउस बानायबाय, गुवाहाटियाव मोननै गेस्ट हाउस बानायबाय। ओमफ्राय जायगा जायगा साब डिभिजनानो जा, जायगा जायगा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावनो जा, गासैयावबो जोङो गेस्ट हाउस बानायबाय। प्रमद बर'नि इउपिपिएल दैदेननाय नैबे सरकारनि बबेबा मोनसे जायगायाव गेस्ट हाउस लुदों नामा? जोंनो फोरमान होदो। दा बेफोरनि थाखायनो जोङो दिनै बुंनो गोनां बाध्य जादों, जों इउपिपिएल दोलोखौ जों सोंखारिनो लुबैयाखै। दोलोनि निति आदर्शआ निस्सय मोजां थागोन, खिन्थु खामानि मावनायनि जिथु स्पिरिटआ लोगोसे बेनि प्रेक्टिकेल रेशिय'आ दिनैसिम जों नुनो मोनाखै। थाखा फैसा फैनायजों लोगोसे खामानि मावनायजों लोगोसे दोलोआ एक्टिभिटिस होनायजों लोगोसे रायजो राजानि मोजां मोननायजों लोगोसे जोङो दिनै जेबो फोरमान मोनाखै। दा बेखायनो जों गोलावै बुंनो नागिराखै। दिनैनि नैबे नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजों बे साननैसोनि गेजेराव मानिजाथाव जोंनिनो EM दावबायसा बर'आ बिथांनि दैदेननायजों भेरगाव ओनसोलावहाय माखासे सोरबा बिपिएफनि कर्मिफोरखौ लांनानै, सोरबा बिजेपिनि कर्मिफोरखौ लांनानै, बबेबा बबेबा दोलोनि कर्मिफोरखौ लांनानै गाव गावनि दोलोआवहाय थिसनदों। जोंनि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि कर्मिफ्रा जिथु गमामायैनो बिनि दोलोआवहाय थांजोबो, जा बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु जाय दोलोआ गमामायैनो बिपिएफ दोलोनिफ्राय जाय कर्मिया बिपिएफ दोलोनिफ्राय थांदों बेखौब्ला जोङो एसे बुंनांगौ बाथ्रा थागोन, बेयाबो मा कारनावहाय थांदों। नाथाय गुबुन बिजेपि दोलोनिफ्राय सोरबा उमुक दोलोनिफ्राय थांदोंब्ला बेखौलाय जोंहा बिपिएफनि मा मुं थाबावनो बेवहायलाय। दा बिजेपि दोलोनि खाथारमोन भब बसुमतारिया, बिजेपिनिसो खोथा ओंखारनांगौ, बिजेपिनि खोथा ओंखाराखैनो बिपिएफनि खोथा ओंखारबाय थादों। बेहाय जों दुर्भाग्यजनक माने आयखा होदों। बेबादि जानाङा, पार्टिया गावबा गाव लाइनावनो लां, सोलिलां, मोजां रोखोमैनो सोलो, मोजां खामानि मावनानै रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला बे दोलोआवनो निसय थागोन आरो बे दोलोजोंनो मावफुंनो हागोन। फैबाय थानाय समफ्रा बयनिबो थाखाय मोजां जागोन, आं बेखायनो खावलायहरबाय। दा जोबनायथिं जों बिपिएफ दोलो जानानै गुबुन दोलोखौ जों सोंखारिया आरो सोंखारिनायबो नङा, जों बायध' जानानै दिनै माने प्रेस मिट होनो गोनां जादों। Thank you.